हाय लोगोफोर आंनि कनेक्ट ब्लगाव बरायनाय थालायबायना लोगोफोर दा माने आंनि भिडिअआ जाहैबाय दिनै नोगोर खामानि ओंखारदोंना ओरैबायदि खामानि ओंखारदों दिनैसो सान्दुं दुंदों बाबरे बाब बेसेबा गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै न'आवनो ओरैनो खामानि मावदों नागिरदों नालाय न'नि खामानि आरोना लोगोफोर दिनै नारजिबो फोरानबाय ओमफ्राय जि सुस्रांनो नागिरदों ओमफ्रायो गथ'फोरनि जि आरो स्कुल ड्रेस ओमफ्राय न' बुसिगोन न' सिबस्रांनांगौ ओंखाम ओंख्रि संनानै लागोनसै थुदो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा नै देलायाखै आं जि गरम ओमफ्राय दख'नायाबो नै बेखौनो गानदों आङो नायलांबाय थादो बिदिबा नारजिया नै बेलाय दाख्लै खानाय नै बियो एसे रानहांबाय ओमफ्राय बैबो एसे रानबावनांगौ नैबे फानलु गुन्दै बियो नैबे जोलै जोंना खामानि मावग्राया बेमा बुस्रिदों बेमा सोंथेनायखौ नङाबा सिबस्रांनांगौ नै जि लेथ्राखा मा बुस्थु लोगोफोर नै आंना केमेरायानो मोजां नुवा आं जोबोद दुखु मोनो माबायदि नुयो मानसिफोरा साइज नुखायो बोरैबा नुयो ओंखाम जागोनसै नै लोगोफोर मैथायाबो मोनबाय मैथा ना बाथोन ओमफ्राय नैबे दालि जहल ओमफ्राय नैबे बिबैनि नारजि अमा नै आं लाबोदों लोगोफोर जि सुनांगौ दंबावो ओमफ्राय ओंखाम जागोनसै आरोना लोगोफोर कारेन्टआबो दासो फैदों हनै जाखांनानै सुनोसै नायलांबाय थादो लोगोफोर दसे लोगोफोर नै ओंखामखौ दा जागोनसै ओमफ्राय जिखौ दायसिगोन आरोना गामिनि मानसि नुवाखै माबायदि गायनानै फुनानै गोसोम मोसायफिनखायो नै बे मैथा बाथोन ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय नारजि बिबैनि आमलुबो थाइथाम लालायबावबाय आंनो माबायदि जागोन जानोसै आंनो दा खरखा बरिया नारजि गोथाव मैथा बांगाल होदों लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बे फुंफिनो स्कुल ड्रेस कारेन्टआबो दासो फैदों कारेन्ट फैनानै फैदो आरो नै लोगोफोर आं दुगैखांबाय जि सुखांनानै खामानि मावखांनानै नै जियाबो जि बुरजा सुखाबाय आं आरो बैथिं दंबावो खोलाहा नायलाय ओरैबायदि बुरजा थाङो बैथिं दंबावसो सोनाबहा नारजियाबो नै बैयो आसार बैयो ओमफ्राय बेयो नारजि दाख्लै खानाय नैबेबो गाइस मेरा काम सब खत्म हो गया अभी मैं बहुत थक गया और मैं नहा भी लिया फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो में बाय बाय